ओइ मोस्रोम गारिखौ मोजां नुमारदोंना नुमाराखैलै माने अबेखौ लानो अबेखौ लाया एकदम माबा मेगनानो आनलेट जाजोबदों आंना ओमफ्राय माबा बेखौसो लाबाय मोजाङालाय मोजां नुदों आरो सिम्पोलैनो दा मानसिफोरासो मोजां नुयोना नुवा मोनथिला दे बयहाबो गावबा गाव फसन आं खिन्थु गारिखौ मोजां नुदों दे ओमफ्राय नोंसोरखौलाय सोर फोरोंगोन दा लुदुमि आब'आ मालाय रोंगौना स्कुटि सालायनो बेजोंनो फोरोंजानांसिगोन आरो आं सोरजों फोरोंजागोन दा जोंनो फोरोंगोन आरो जों सिगाङावनो फोरोंग्रोना लानि एसेबां गोबाव नेबाय थानो हायालै आं गाबोननो फोरोंजागोन आंथ' दिनैनो फोरोंजागोन खोनालै नाङा दे दिनै फोरोंजायाबाबो आंहा गाबोन फोरोंजाथारगोन जांग्रा आदामोनाबो रोंगौ खोना आं बेखौ सिगाङो बाइक सालायनाय नुदोंमोन रोंगौ जांग्रा आदाया रोङाबाबो खानजं आदाया रोंगौ बा बेसेबां मोजां मोनबायदों गारिखौ लाबोनायनि थाखाय आंबो मानो होनबा सकफोराव थांबानो माबा गारि नेलाय बासोमोन आं दा न'आवनो स्कुटि दङ नालाय जेबो टेनसन गैया जासिगोन आरो जोंफोरा टेनसन गैलाथ' र' ओमफ्राय आब' लासै लासैनो बै माबाखौ बायनोसै आरो साखा थोंब्रैखौबो खोजानायाथ' आमदानि दंखायो फैसायाबो आमदानि दंखायो जेबो फैसानि आंखाल गैया बेनिखायनो लासै लासै बायलांबाय थागोन आरो जोंफोरा जाम्बालाय सिगाङावनो जोंफोर माबा मोनसे बिजनेस मावनानै दिन्थिनांगोन मानसिफोरनि सिगाङाव नङाबा माथो मानसिफोरा बेफोरबायदि जोंफोरखौ गारि बायनाय नुबाय थाबा सन्देहसो खालामगोन माथो नंगौथ' र' बेनिखायनो आब' दखान होदोलै माबारै बे जि जोमफोरनिनो होगोन आरो लै न' जि जोमफोरनिनो होनोसै गासैखौबो लाबोजोबगोन आरो ना दख'ना गस्ला लंपेन्ट फ्रक गासैखौबो आरो ना आयदै हाबाब सिं सासोदोंहाय आंलाय थास' आथिंसो खानो थांनो नागिरदोंमोन हानाय नंला खोना माथो ओरैबायदि साखादों सिङा ओंख्रिबो गैया जेबो माखौ जानो आलु दसेबो गैया बेथो गयस्रि होननाया नोंनो ना फिसा आंनो र' सोरमोनबा आं सिनायाखैलै नोंखौ रांखावरियालाय रांखावरिया मालाय गावनि न'आवनो दङ मा थगायदों नोङो गयस्रि आयं आयौ हाबाब आंलाय मानो थगायलाबायनो आरे नोङो सोरो आङो रांखावरिनि फिसाय आयौ हाबाब माथो जावायसोसो आयौ खेबसेबो नुफेराखैमोन नालाय आरो नोंबो खेबसेबो फैया नालाय जोंहानियाव बेनिखायनो सिनाय हायाखैमोन आङो बेफोरखौ बादहो रांखावरियालाय आरो आंनि आइ बांबुलियालाय आयौ बेथ आं मोनथियालै जोंहानाव फैयाखै आरो आंलाय मानो थगायलाबायनो मा नोंसानाव फैयाखै होनबालाय अबावथ' थांदों नोंसानावनो फैनो होनना खिन्थादोंमोन आंनि सिगाङाव आरो नोंनिया माथो बेमार जाना दङमोन माथो नोङो बिसनायावनो हासुना खिना लायोनो रांखावरियासो माथो नोंखौ बामनानै खिनो लाङोनो हासुनो लाङोनो हामबाय नामा नोंनियालाय आयौ हाबाब बेफोरबायदि एसेबांबो गोसा बेराम जाद्रायाखै र' खिना हासुना लानाय बिसनायावनो मा माथो ओंखामबो दौनासो होनांगौ नोङो नों माथो हारसिं जानो हायानो जेबो खामानिखौनो मावनो हायानो माथो नोङो दा बोरै एसेबां मोजां जाखो है जाबायसो बिदि जाद्रायाखै नंगौ बेरामालाय जादों बेलेग बेराम नङा सिं सानायल'सो जादों थेवब्लाबो एसेबांबो बिदि जाद्रायाखै आरो आंहा हारसिंनो संना जायो हारसिंनो खिनो हासुनोबो थाङो मा बेखौनो रांखावरिया बिदिसै गयस्रि आयंना बिराद गिदिर बेमार जाना दङ नायग्रा मानसि रावबो गैया आंनो साननैसो थाहैनि र' बिदिसै ओमफ्राय जानोबो हाया लोंनोबो हाया दौनासो होनांगौ खिनो हासुना लायो होननानै बायदिसिना बुंदोंमोन आंखौ ओमफ्राय आरो फैनायावथ' बेसेबा गिदिर बेगसे जि जोम लाबोदोंमोन बिसोरो बिमा फिसा सानैनिबो आयौ हाबाब मानो बेफोरबायदि बुंनांगौ एसेबां थगायो आरो होनबा नोंसानाव फैयाखै सोरानो थांमारदों एसेबां गिदिर थफ्ला थफ्लि लानानै जानोहाय बै जाबायसो खिजानि न'आव थांदों खोना न'आवथ' बियो थैबाबो थाङा होननानै आंनि सिगाङाव बुंदोंमोनलै होमबालाय न'आवनो थांदों खोना दे जाबायसो बेनिखायनो नोंखौ थगायदों आंनाव फैदों होननानै माने न'आव थांगोन होनना बुंबा नोङो रायगोन खोना बेनिखायनो नोंखौ थगायना थांबाय आरो बियो
आंलाय मानो रायलाबायनो गावगायासो बुंदोंमोन आं थाङा होननानै थैबाबो थाङा होननानै आंथ' बेखौ बादा होआखैमोन ना थेवब्लाबो नोंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंना लाबायना बेनिखायनो एसे बोरैबा मोनदों खोना बेनिखायनो थगायना थांबाय आरो मानो बेफोरबायदि थगायनांगौ बियो आंखौ थै आरो थांदों दे थाब फैनो हाया बियो न'आव एसेबां 9 दिन मानि जाबाय दिनै फैनो गियान गैया बियो मा एसेबां खाथोन गैयि हिनजाव सानब्रै सानबानि उनावनो फैगोन होनदोंमोन गैया बिसोरनि न'सिम नागिरना थांगोन र' आं बिसोर गामिनि मुङा मामोनलायो बावबायलाय आंबो दाउखिफारा जाबायसो र' न'सिमहालागै नागिरना थांनि र' आं ए ए जाबायसोखौ जिरायनोबो होआखै फै दे जिराय नाङा जिरायनो टाइम गैथ'ला आंहा दा बेखौ आङो बिसोरनि दाउखिफारा गामिसिम नागिरहैनोसै हाथ' थांसै आं हाबाब जाबायसो बेसेबा रागा जोंखादोंहाय ओइ खानजं नै सिख्लाफोरा जा समायना मालाय दुगैसोदों दे दुगैथों मालाय दे जोंना गेबगां मबाइला दिहुनदो येस बस ओमफ्राय दैयाव थिखांजागोन ना बोरियाव जेरावबो थिखांजागोन खिन्थु नोंसोरल' नङा दै आंखौबो थिखांनांगोन नोंसोरो जागोन जोंफोरखौ थिखांग्रोना जोंफोरखौ माने आंखौ थिखांदो दे होमबा दे सिगाङावनो गोजौआव थिखांग्रोनाय आंखौ ओइ हेगार मोख्राफोर साला दा साला बिहासो सिगां दे थिखांसै आं मायबाफोर पस्ट होगोन नामा दे जाबाय एबार आङो थोद सैमाफोर आंनिया जानानै थाखाय नोंसोर उनाव थिखांजानो हागोन ओइ जांग्राव जोंबो फट' थिखांजानांगौलै माथो जों फट'खौनो थिखांथाराखै ओइ र' उनाव थिखांगोन आंहा सिख्लाफोरनि दुगैनायखौ नायनो बेसेबां मोजां मोनखादों सैमा जाला दे मा मोनसे पस्टखौनो होबाय थागोन नामा नोङो र' होमबा जाबाय दे एबार जों उथिजालायनोसै ओइ र' जाथ'वाखै माखौ एसेबां थां जाबाय थादों नोंसोरो जोंना गेबगां आरो थिखांबाव जाबाय दे आरो खेबसेबाव जाबाय दे नोंनिया जाथ'बाय दे उनाव थिखांजानो हाबावगोन दे जाबाय बेलेग पस्ट होबाव कुकुर साला मा पस्ट जाखो बेलाय थैदों जेबो मिथिया दे थिखां जाबाय दे एबार आङो जाबाय दे एबार सोरबाफोर आंखौ थिखां दे मोनसेबाव थिखांबावनाय मा दे जाबाय दे एबार आंखौ आं थिखांदो नोंखौ गेबगां आं डेन्जार फट' मोजां थिखांनो रोंखागौ दे जाबाय दे आरो खेबसेबाव जाबाय दे आरो खेबसेबाव मार मोजां नुखादों आं सिनारिखौ दे शाला कुत्ता शाला सैमा नोङो मबाइलखौ दैयाव खोख्लैबाय सरि भाइ सरि आङो खोख्लैनो होना खोख्लैयाखै माबा आखाइनिफ्राय फिस्लायलांदों मबाइला सैमा शाला जल्दि नागिर मबाइला जल्दि नागिर ये इसोर दा मा जाबावगोन दैयाव गोलैबाथ' मबाइला गाज्रि जाखायो दालागैथ' मबाइला गाज्रि जाखाबाय थेवब्लाबो मबाइला जल्दि नागिर नङाबा आं नोंखौ गारा आं नोंखौनो दैयाव सोमगोन मोनथिबाय ना र' नागिरनि र' मोनबाय गेबगां मोनबाय मबाइलखौ मोनबाय मोजाङै दंबावो नालाय मबाइला मबाइला लादो सैमा शाला कुकुर मबाइला माथो अनानो जाला सेस गाइदाया आंखौ बुथारथारसिगोन मबाइलखौ खिन्थु बायना होनांगोन नोङो अरां आं जेबो मोनथिया गेबगां भाइ आंथ' मबाइलखौ खोख्लैनो होना खोख्लैयाखैना हारसिंनो आखाइनिफ्राय फिस्लायलांदों बेयावलाय आंहालाय मा दाय दंखाय आं मानिया जिखि जाया नोङो मबाइल बायना होनांगोन मोनथिबाय गावगायासो आंखौ फट' थिखांनो होननानै बेनिखायसो आं नोंखौ फट' थिखांदों नोंनिसो दाय नों आंखौ मानो फट' थिखांनो होनाय मा होनदों नोङो आं नोंखौ दैयाव खोख्लैनो होनायमोन नामा मबाइलखौ बायना होनांगोन खिन्थु 22,000 माने बे मबाइल बायसिनो सेम टु सेम बे मबाइलखौनो बायना होनांगोन नोङो अरां आं नङाबा नोंखौ गारा शाला मोजाङै हमनो गारि माबायदि हमनायमोन नोङो कुकुर शाला सैमा मोजाङैनो हमदोंमोनलै गेबगां बोरै फिस्लायलांखो आखाइनिफ्राय आंबो मिथिया थेवब्लाबोथ' नोङो खोख्लैदोंना आं बेफोरखौ जेबो मिथिया बायना होनांगोन खिन्थु साला दाखालिल'सो बायदों मास मोनसेयानो जायाखै
15 दिनल'सो जाबाय दा आंखौसो खम दोखो दोखो रायगोन न'नि मानसिफोरा नोङो आंनो दिनैनो बायना होनांगोन मबाइलखौ मोनथिबायना जारलासोलै आं दिनै दा अबाव फैसा मोननो एसेबां 22,000 मानि साननैसो नेबाव नोङो साननैसो दे ओहो आं मोनथिया दिनै मबाइलखौ आङो मोननांगोन नङाबा आं न'आव मा होनगोन हा आरो गायदाया आंनि बिनानावा खम गाबगोन बे अना खानानो दाखालिल'सो बायबाय दा आङो न'आव बोरै थांनो खम गाबगोन आंनि बिनानावा आरो खम रायगोन आंखौ बिसोरो ओहो नोङो आंनो दिनैनो बायना होनांगोन गेबगां भाइ आं दा एसेबां 22,000 मानि फैसा अबाव मोनो साननैसो नेना नोङो जेसेबां बिबाबो आं दा अबेनिफ्राय होनो नोंनो फैसायानो गैयाबा दा आंनि आखायाव 1,000सोल'सो दङ दे आङो नोंनो साननै टाइम होबाय साननैयाव जुदि नोङो होआना बायनानै मबाइलखौ नोंसानि न'आव थांनानै नोंसानि बाइकखौ खावना लाबोखागोन आं अरां मोनथिखा दे जागोन खावनो हागोन जेखि जाया नोङो साननै टाइम होबायना दे बे साननैयाव आङो माबा मोनसे बेबस्था खालामगोन बेबस्था खालामगोन नङा खालामथारनांगोन नोङो